Shal kolangma romina hasini tipra san lukurogni shan mung ketal hasti tipra lens namnani o shan mung tuyei phane 23rd August shal mariwo eba TTAADC marmani shalo rajokhar agliwo IPF tini bekhakte state hold demand de palai jaknai tai o pandawo manjaknani bagai hasini tipra san lukurogno IPF ti bodol ni enggi kobokha IPF tina achukphang Prem Kumar Riang tei pandana kitingei aguli bodoni bana kaikha why IPF titai logiwo tongkha Montri Shuklacharan Nuatia Pandawa naroi ingei manjaknai National Federation for New State Mothani tangphang S Sanial haste phani yaktei hakotani Montri Bokhrokni bagaibo kaisa sanmung bulaya pharjaknai hinei sawi mankha Bureau Report Khumpui kami program baca kalainya naik. Kalainya hambai Khumpui TV channel ने sini tahu tak ada orang ini वर्ष 22 तारीख अगस्त 2025 sabung ini sabung no sini jauh tu siklar apna tuyoi agar tolawa kabang maam saya sini parti ni panas kapal lainnya विशेष खालायै 2009 नि सिनेटरि थांजाक सारेन्सि देबबर्मानि नेतृत्वे प्रत्येक बिसिवनो 23 आगस्ट आबनो जों पालायलाय फैयो 1984 सालनि 23 आगस्ट जों एडिसि मानमानि सालनो रुगैनो 2009 नि ताबुक पदन्त जों जरा IPF बदल नियंगै सेपारेट स्टेट टिप्रालेण्ड साननाय रक जों प्रत्येक बोसोरावनो आबनो बेस खालायै टिप्रालेण्ड डिमान्ड दे आइकाबा स्टेट हुड डिमान्ड दे अपनी प्रोग्राम न पियै कोनो एक समय आगरतलाबो कोनो एक समय कुमरंग कोनो एक समय दिल्लीबो जंतर मंतर अबहाय खालायै जों प्रत्येक बोसोरावनो प्राय 14-15 बोसोरसिम कन्टिन्यू अबहाय मुभमेन्ट खालायो दाख्लैबो हैनो 2016 दिनै आगरतला आर्टसबल मैदानाव जों IPF तिरक मास रेली ते मास गैदारिं प्रोग्राम अब जों फाइनालि थांतालिबो 2016 सारा त्रिपुरानि बरफ आगरतलाव बुथुमलायगा IPF नि मास गैदारिं जराव कम्युनिस्टनि सरकार दंमोन जराव कम्युनिस्टनि केडार रखबाय जेने गोबां मा रेलिबो फैनो रखनो परे जेबाबे अत्याचार खालायजाखा आक्रमण खालायजाखा 2016 नि परे बेनिखायनोहाय 2025 तार माने प्राय 8-9 बोसोरनि परे जों आगरतलावा हैनोहाय थायो सेन्ट्रली only IPF ini organized by सारा त्रिपुरानि टिप्रालेण्ड हामजानाय रक टिप्रालेण्ड साननाय रक आलादा राज्य दाबि खायनाय रक जों खानानि सामाजिक बुथुमलायनानै बुथारबा जों थांबाय दङ सुदु बुथुमलायनानै सिनिया दाख्लैनि जोंनि 2025 नि स्टेट हुड डिमान्ड डेनि ग्यादारिंनि प्रग्राम अब तेइस दुलागु गंनाय जोंनि ऑल इंडिया ने सेपरेट स्टेट सामने रखने का प्लेटफॉर्म कमो नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आरोनी सिने ऑनरेबल जनरल सेक्रेटरी सीनियर एडवोकेट एस सानियाल महाराष्ट्र नि विदर्भ साननाय रक ए नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि जनरल सेक्रेटरी और खनानि सिने सेंट्रली गैदरिंग नि चीफ गेस्ट समथायनाय और दिनै सकबायजा आगरतलाव और ताबुक लैंड लावै दङ खनानि सिने टाइम नि जराव ना प्रोग्राम नि टाइम नि जराव और सिने प्रोग्राम पार्टिसिपेट खालायनाय सेकेंडरी नि थाखाय
खानानि सिनि program ni bisingtiye mass gathering ni bisingtiye जों सिनि भारत हाकतनि मन्त्रि बख्रक हायकबा ऑनरेबल प्राइम मिनिस्टर ना एड्रेस खालायो दे ऑनरेबल होम मिनिस्टर गवर्नमेंट ऑफ इंडिया ना जों एड्रेस खालायो थ्रू सिनि ऑनरेबल गवर्नर नि बिसिंति खालायो जों कायसा मेमोरेंडम सबमिट खालायनाय only memorandum agenda was sudu single agenda no tongnai जों त्रिपुरानि त्रिपुरा सारा त्रिपुरालेण्ड नांगौ आलादा राज्य नांगौ ओ आलादा राज्यनि बागै आइके 2009 नि दाबो पर्यन्त जों मुभमेन्ट खालाय दङ आबोनि डिमान्ड नथियै आबोनि मेसेज नथियै आबोनि खरां नथियै जों गवर्नरनि दिनैबो दिनै मेमोरेंडम सबमिट खालायजानाय only कायसा डिमान्ड नथियैनो सेपारेट स्टेट त्रिपुरालेण्ड नांगौ जों आ डिमान्ड नथियै गवर्नरनि दिनैबो दिनै मेमोरेंडम सबमिट खालायजानाय जों एपइन्टमेन्ट अलरेडि मोनदों एपइन्टमेन्ट मोनाखै सो आबोनि बागै दिनैबो बेलायखौनो जत सिक्लाराव खतम खाजा खालायै दिनै फ्लेग गायनाय दंलायो आं गभर्नमेन्टनि मुसुंगो सिनायथि प्रहासनि जत नखराव एभ्रि पलिटिकल पार्टी रखनो दिनै खानानि दिनै जे त्रिपुरालेण्डनि दाबिनो थियै स्टेटहुड डिमान्ड डेनि सेलिब्रेशन थियै बे आइपिएफ दिनै जे अर्गानाइज खालामनानै थियै जों जतनो আগরতলানে হয়েছে সাবরুম আগরতলানে হয়েছে কাঞ্চনপুর আগরতলানে হয়েছে গন্ডাছড়া আগরতলানে হয়েছে সোনামুরা চারিদিকে সিনি আইপিএফ কিরক যতন ফাইনাই जों आसा खालायो खानाव सिनि गाहाम गेदारिं होनाय सिनि त्रिपुरालेण्डनि खरांना जों दैबैसिया भारत सरकारनि खानिबो जों दैबैसिया खरां उत्सव होनानै बागै सारा त्रिपुरानि त्रिपुरा खानानि सिनि अर्गानाइज खालायखानिबो जतन फाइनाय जतबो तियारंनाय दङ एक समय जरा आइपिएफ यादारि थांजा हरक दाबो जतन आइपिएफ दैसिया बुक हमनाय दंलायो आइपिएफ ने देगिबो फाइलाय दंलायो सालब्रमनो जयनिं फाइजाबै दङ जानंलाय दङ सो आबोनि बागै जों जतननो खानानि प्रग्रामनि बागै एडभान्स एज ए आइपिएफ नि खरकसा मेम्बर अंगै खरकसा असिस्टेंट जनरल सेक्रेटारि अंगै आं जतननो मोस्ट वेलकम खालायो जतननो बाय खुबाय हामजाना बाय खानानि सिनि मास गादारिं मा लाबसागो अबनो मेसेज माने बागै दिनै वान्डार अफ एबिसि थियै आरो फाइसा फाइसा पेसाना नि थियै बे बाहासे जतन करना खानानि प्रग्रामनि बागै खा गाहामनाय लाबसागो जतन फाइनाय अबसिनि मानो बेनो जों दिनै साल फुंनि सिमिनो दिनै साखम जों जतन टाउन एरिया सराउंडिंग जत मानसा जराते सिनि पार्टीनि मानानो जों प्रत्येक गली गलियाव फोसाबनानै बागै जों गावनो साइटआव दाय सामों दांलाय दंलायो आरो दिनै जत सिक्लाराव स्पेशली दिनैबो सिक्लारावना बालायखिना हामबाय मायाव फारो सिनि नाहरमुं त्रिपुरालेण्डनि समाय दांमाने अबा ताबुगो सिनि सिक्लाराव अगियाखौ हमनानैबो कगिया थिनांगौबो कगिया जतखान पर्यन्त त्रिपुरालेण्ड लायनाय आसा अबनि बागै त्रिपुरालेण्डनि बागै जरा सबाबो समाय दाङै अंखरजाग्रा बरना आं गबांगानि मुसुंगो बेबो दा पगबायदि खानानि साला संथायैसा आइना हायसिनि सारेन्थि बर्मा दै थांमाने याबलखनो जों जरा थांनाय राव जों जतनो ताबाक्सा था थांजा याब्रि बाक्सा खायो जों खानानि साला हायनाय थैसा फरां बाक्सा खाय मालाय लायनाय अबनि बागै जों दाबो दिनै साखौ जों लेंलायजा बला बिजों जों लायनाय प्रिपारेसन नालाय दं